एसेबां हरसिम दाबो अनलाइन दङ नोङो? औ, ओरैनो दङ, मबाइल थुलाबायदों। बे एपजों बिजि नामा? ओहो, नङाथ'। नों मोनथियाखै नामा? आं जे बिजों ब्रेकआप जाबाय। बिदिसो जाबाय होनबा खोथाया। आं सिगाङावनो बुंखादोंमोन ना नोंखौ बे सेंग्राया मोजां नङा होनना। मा बुंदोंमोन नों? बियो दा गुबुन सिख्लाजों मोजां मोनो नामा? मोनथिया, बेनिफ्रायनो मोनसे मेसेज मोनगोन सानना नेनानै दंमोन आं दासिम। फाग्लि जादों नामा? आं मोनथिगौ बियो फैफिनगोन। नङा, जाया नागारलांबाय आरो बियो माब्लाबाबो फैफिना। ओइ, ओमफ्राय नोंनि जेएबा मा खबर? आंखौल'सो सोंबाय थादों दे नोङो। नोंहा जेरै जादों आंहाबो बिदिनो जाबाय। बिदिब्ला नों मानोथो सोरनि थाखाय एफा गोबाव अनलाइन दं? मेसेज नेगासिनो दं, बिनिनो। मानो बिदि जाखो? सानैहाबो एखे जाथाय। मोनथिया मा जाखो, नाथाय आं बिखौ थार गोसोजों मोजां मोनदोंमोन। आरो बियो बुजियासै, नङाना? नों माबोरै मोनथिखो? मोनथिगौ दे आंहाबो बिब्दिनो जादों। दे बिदिब्ला हरबो थौबाय, दोनथ'नोसै, नोंबो उन्दुदो। दे, आरो बेफोर खोथाफोरखौ सानबाय दाथासै। नोंबो साननो नांला, दानि जुगाव थार मोजां मोननानै जेबो मुलाम्फा गैला। बेनिखायनो दोनथ'दो बेफोर बाथ्राफोरखौ। नोंखौ फंसे बाथ्रा बुंनि आं। बुं, मा बाथ्रा बे? आं बुङोब्ला नों गाज्रि मोनगोन नामा? मोना दे, बुं। नों आरो आं माबोरै जागोन? फाग्लि जामारबाय नामा नों? जायाखैथ'। बै समाव सोरबा सेंग्रा सासे आंनो गलाब बिबार बारसे होदोंमोन। बै सेंग्राया सोरमोनथाय? आं होदोंमोन, नाथाय लोगो सानना। दे जाबाय, बुजिगौ आं नोंनि खोथा। जाबाय दे मावजि, बांद्रायबाय नोंनि खोथाफोरा। बुंला दे, सानसे गुबुनजों जाना थांगोन, नायबाय था नों। थांबानो जाबाय। हाबानि खोथा सफैखाबाय आंहा। सिरि था नों, बेफोर खोथाखौ बुंनांला। आं नोंखौ मोजां मोनो। मा बुंखो नों? आरो खनसे बुंफिनलाय। बुंला आं। बिदिब्ला नोंहा आंनि सायाव मोजां मोननाय सोमजिखांबाय जानांगौ ना? नङा माथो, बहाबा। सिरि ना? मोनथिखाबाय नों। दे बिदिब्ला दोननोसै दे, बाय। दे।